नों आंजों एगेन्सै गेलेदों नङा होमबा? औ नंगौ। गावनि सोमोन्दै नों मा मोनथिगौ? राजनितिकनि मा एबिसिडि मोनथिगौ नोंलाय? आरो खोनासं, लाख लाख थाखा खरस खालामनानै आंखौ देरहाहोनो थाखाय आंनि बिहावसो दं। उनाव गसंनानै नोंनि उनाव सोर गसंनानै दङ? हेलौ बिशाल आदा। बेनो नोंनि बेकग्राउन्डआ। ओइ खोनासं, नैबे बिशाल जाथियानो क्रौरपतिखा आरो बे प्लेटफर्माव थाग्रा भिखारियानो। बे बाथ्रायाथ' गोजान जाबाय आदा। दा बिदिब्ला मा? लाख कोटि। सिस्टार, नोंनि आखायाव बेसेबां रां दं? अन्नानै खोन्थालाय नोंनि नोंदानो। बेवहाय बेसेबां लाख रां दं मिथिगौ नों? मिथिखागोनानो। मा फाग्ला बादि राव बुंदों? हारे आं गावनो दोनदोंमोन पुरा 10 लाख साननानै। जुदि नंखायबा आंनि खावलायाव सोबा मा मिथिदों? ओइ नोंनाव माबा सोंदों नामा? नों सिरि था। बे आंनि रांसो। दा बियो जोंनि रां जाबाय। सिस्टार, टिकेट ओंखारनायनि सिगां थौ, दलिनाव जों साइन लाहैगोरनि। थौ। साबरती बसुमतारी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। साबरती बसुमतारी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। साबरती बसुमतारी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। साबरती बसुमतारी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद।